खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारनि सिग्रोमग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनानै गोबां मावथिफोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होगासिनो दङ। बेबायदिनो आसाम सोरखारनि भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन बिफाना गोख्रों सिग्रोमनानै बरमा सार्कोल मावख'नि लाट मण्डल उनुप बर'खौ रां लाबाय थानाय समावनो उदाङै एरेस्ट खालामदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मेट्रिक आनजादनि खालारखौ फोसावनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि खुंजानो गोनां मेट्रिक आनजादनि खालारखौ फोसावबाय। फैगौ बोसोरनि 3 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम मेट्रिक आनजादखौ खुंनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। मानसि गोमादों। चिरां जिल्लानि सिडली पुलिस बादानि सिङाव थानाय थांगाबारि मोखोनागुरि गामिनि दन्दा बसुमतारी बिथाङा गावनि न'निफ्राय ओंखारलांनाया सानब्रै जाबाय, नाथाय दासिमबो गावनि न' फारसे सफैयाखै। दा बेनिखायनो न'खरनि मानसिफोरा नागिरबायनानै हालाय हाफाय जादों। जुदि नोंथांमोना नैबे नुबाय थानाय दन्दा बसुमतारीखौ नुदोंब्लाथाय नैबे नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। गोजोन्थों। बिसायख'थिनि फिथाइ फोसावबाय। दिनै गुजरात रायजोनि बिधान सभानि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बे बिधान सभानि बिसायख'थियाव बिजेपि हानजायानो आरोबाव फिन देरहासार जानो हादों। अदेबानि बिजेपि हानजायानो सोरखार सालायफिननो हागोन आरो फैगौ 12 डिसेम्बर खालारखालि समायखिरा लानाय चिफ मिनिस्टारनो बिबान होनाय हाबाफारिखौ लानाय जागोन। लोगोसे बे हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लागोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। उदालगुरि जिल्ला बन सुवा आफादनि सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लाहैनाय बिमल बसुमतारीखौ न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो हरनि 11:30 रिंगासो समाव माखासे दुथां सुबुंफोरा भबानिपुर टल गेटआव गाज्रि गाख्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। अदेबानि बिमल बसुमतारीखौ बुथारनो नाजादोंमोन। बिमल बसुमतारीखौ बनस'नि बिबानगिरि महरै मिथिनायाव टल गेटआव थाग्राफोरा लहानि रडजों खर'खौ थैजासिम बुखावनो नाजादोंमोन। उनाव जाथायखौ नुनाय मानसिफोरा जायगायाव थानाय पुलिसफोरा नारा-नाथानि गेजेरजों बिमल बसुमतारीखौ दुथांफोरनि आखाइनिफ्राय सिख'नानै बरपेटा मेडिकेल कलेजसिम फाहामथायनि थाखाय लांनाय जायो। नाथाय बे फाहामसालियाव बिमल बसुमतारीनि थासारिखौ नुनो मोननानै GMCHआव एबा गुवाहाटी मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। बे समाव बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजनि ICU रुमाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामगासिनो दं बिथांमोनहा खालामबानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो।